তেওঁলোক অসমৰ এটা অন্যতম মানে তেওঁলোকক আমি প্ৰকৃত অৰ্থত আমি ভূমিপুত্ৰ বুলি ক'ব পাৰোঁ বড়ো কছাৰী যে বড়োসকল হৈছে অসমৰ এটা আটাইতকৈ পুৰণি खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय थाइजौ नायनो फैदोंलै आं गोजौआवहाय थाइजौखौथ' खाथियावनो ओमफ्राय बैयावसो दान्दाजोंसो हानहरनांसिगोन दा जायखियानो जाया मानो बेलासि समावहाय गोजौफ्रावहाय बेरायबा ओमफ्राय ओरैहाय बायदि रोखोम जायगा नुहुरोना फ्रेश मोनो गोसोखौ ओमफ्राय साननाय हनायफोर माबा माबिफोर स्रां खारो थ' मोनसे बाथ्राया सासे मानसिया एसे बेलेग रोखोमाव लिरदों आं जेबो बुंला बै जाय बेफोरबायदि लिरग्रा बिदिया थाखायो थानायालाय थानांगौबो आरो बेफोरबायदि बुंहरग्राबो थानांगौ ससियेल मिडियायाव बेफोरबायदि बाथ्रा बुंजानायखौ जों माबा मोनसे गाज्रि कमेन्ट फैयाब्लानो माबा गोसोफोरखौ सान्थि मोनला मोजांल' मोनो आरोखि ना जिहेतु जों बिपिएफनि जानानै भिडिअ'फोरखौ हगारोना बिनि उनाव गोबां बाथ्रा लिरहरो नङा होमबा बिराद इन्टारेस्टिं मोनलायलाङो मालाबा एखनबा आरोखि नायनानै गोजोन मोनो नाथायबा मालाबा सानफ्लाङो आरोखि बिसोरबो हारिनि नांबोनाय नालाय बे लिरग्राफोराबो लिरनायजोंनो मालाय बिसोरबो हारिनि दावहा नांबोदों थ' जेखियानो जाया मानो बिसोर लिरग्राया लिरखाबाय थासिगोन बुंग्रायाथ' बुंखाबाय थागोन बुंबाबो लिरबाबो बुंबाबो नांजाला फाजाला जोङो थारमाने बेफोराव माने ओरैबायदि गाधा जालांबाय मा होनना बुंगोन ओरैबायदि गाधा माने जेबो सुबाबो दानबाबो बौखाला आरोखि जाहाथे थैयानो गबाब्लासो बेफोरबायदि आरोखि ना फार्स्ट टाइम ओंखारजेननायावबा हले एसे जाजेनदोंमोन आंबो एसे सहायनो हाया मोनदोंमोन आरोखि जेब्ला फार्स्ट टाइम इउटुबाव ससियेल मिडियायाव ओंखारजेननाय ना सहायनो हाया हजम खालामनो हाया बिदि आरोखि बिनि उनाव मानसिफोरनाव रायलायदाव बुंदावनो है बिदिया जेबो नङालै बिदिया नों ससियेल मिडियायाव ओंखारदोंबा बेखौ हजम खालामनो हानांगोन आरो नों जुदि फेसबुक पेजनो बा इउटुबनो बेफोरबायदियाव कमेन्टआ फैखागोन 100 जननि गेजेराव नोङो सासेल' मोजां कमेन्ट लिरनानै हरग्रा बेखौल' मोनगोन नों बेनो आसोला मोजां पइन्ट लिरग्राया बेखिनि बाथ्राखौ बुंगोन बेखिनि बाथ्राखौ आं सासे मानसिया मोजां एडभाइसबो होदों आरो बुंनोबो हजम खालामनो हायाखैमोन दा नाथायबा दा जेसेबां गाज्रि लिर जेसेबां गाज्रि माबा माबि बाथ्रा बुं थेवबो जों जेबो नांजाला आरोखि खिन्थु आरो जों माबा मोनसे बुंहरोब्लाना जोंखौ माने बिसिनाव एसे थें नांहोयो बिदि आं सानैसो मानसिखौ बिदि लिरनानै हरदों माने बायदि रोखोम आंखौथ' गाज्रि लिरखादोंआनो लिरनाया जेबो फाजाया ओमफ्राय मिनि हरोल'नो हा बरियालै बाबु होननानै बिदिल'नो हरो बिनि अनगायैलाय माथो दंबावो नङा होमबा खारन बाथ्राफोराथ' पलिटिक्स जालाङो नालाय खारन बिसोरो इउपिपिएलनि सोद्रोमाफोर दा इउपिपिएलनि मेम्बारफोरा जेननानै फेसबुक पेजनो इउटुब सालायग्रानो एथ'राब मोजां पइन्ट दं बाथ्रा दं बेफोरखौ मानो बुंनो हाया मानो लाबोनो हाया आं बेखौसो बुंनो लुबैयो नाथाय बिसोरबो दा बिराद मोजां पइन्टफोरखौ लानानै बाथ्रा बरननो हानांगौ आरोखि खोथाफोरखौ बुंखांना होनो हानांगौ नाथाय हाया बुङा दा बावहाय लिरना हरलायगोनलाय दा नों नुदोंबा मानो बुङाखै ना बेल'नो बाथ्राया आं जेखियानो जाया मानो मोननैसो भिडिअ फिसा गुसुं दङ बेखौ नोंथांमोननो एसे खोन्थानि आं बेखौल'सो बुंगोन नोंथांमोना नायनानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर दे যে নেক্সট 5 বছৰৰ পিছত ইউপিপিএল দলে নিজৰ পতাকাটো লৈ পেলাই অসমৰ 100টা সিটত ইলেকশ্যন কণ্টেষ্ট কৰিব বড়োসকলে নিজকে অসমীয়া বুলি চিনাকি দিয়ে নে নিদিয়ে সেইটো পিছৰ কথা কিন্তু এটা কথা খাটাং
যে বড়োসকল হৈছে অসমৰ এটা আটাইতকৈ পুৰণি জনগোষ্ঠী তাৰ তোমাক যদি প্ৰমাণ লাগে মই প্ৰমাণো দিম বড়োসকলৰ কথা মেনশ্যন কৰা হৈছে মহাভাৰতত মহাভাৰতৰ ভীম অন্যতম এটা কেৰেক্টাৰ ভীমে কোৱা হয় যে ভীমে বড়ো ছোৱালী বিয়া পাতিছিল আৰু তেখেতৰ নাম আছিল হিডিম্বা ইনফেক্ট তেওঁলোকৰ এটা পুত্ৰও আছিল ঘটোৎকচ আৰু ঘটোৎকচে যোনখন মহাভাৰতৰ যোনখন যুদ্ধ আমি যাক কুৰুক্ষেত্ৰৰ যুদ্ধ বুলি কওঁ এইখনত ঘটোৎকচে এটা প্ৰধান ভূমিকা পালন কৰিছিল আৰু ইনফেক্ট কোৱা হয় যে তেওঁলোকৰ কছাৰী ৰাজ্যৰ যোনখন প্ৰথম ৰাজধানী আছিল যোনখনক এতিয়াও সেই ঠাইটো কৰা আছে আমি যাক ডিমাপুৰ বুলি কওঁ ডিমাপুৰৰ অৰিজিনেল নাম হিডিম্বাপুৰ আছিলে তাত খাই আজিৰ তাৰিখত ডিমাপুৰ হ'লগৈ তাৰ উপৰঞ্চি আমি যদি চাওঁ উজনি অসমত এনেকুৱা ঢেৰ নৈ আছে যোনবিলাক নৈৰ নাম ডি শব্দটো দি ষ্টাৰ্ট হয় মানে ডি শব্দটো দি ষ্টাৰ্ট হয় আৰু ডি হয় তোমাৰ এটা কছাৰী শব্দ মানে বড়োসকল কছাৰী ফেমিলিৰ এটা পাৰ্ট হয় সোণোৱাল কছাৰী হওক বড়ো কছাৰী হওক ডিমাচা কছাৰী এতিয়া যদি মই দি আৰম্ভ হোৱা কিছুমান নৈৰ নাম কওঁ ডিক্ৰাং ডিবাং ডিখৌ দিহিং দিচাং তাৰপিছত তোমাৰ ইনফেক্ট নৰ্থ বেংকতো আছে ডিজু নৰ্থ বেংকত আছে ডিক্ৰাং নৰ্থ বেংকত আছে ডিবৰু সেই ডিবৰু নামটোৰ পৰাই ডিব্ৰুগড় নামটো আহিছে চ' এই গোটেইবিলাক নৈ ডি শব্দটো দি ষ্টাৰ্ট হৈছে নৈৰ নামবিলাক বা ঠাইৰ নামবিলাক ডিমৌ আৰু এই ডি শব্দটো হৈছে কছাৰী শব্দ তাৰমানে এই নামবিলাকে কি বুজাইছে যে এটা সময়ত কছাৰীসকলৰ আণ্ডাৰত বা কছাৰীসকল এতিয়া বড়ো কছাৰী কোৱা বা ডিমাচা কছাৰী কোৱা উজনি অসমত তোমালোকে সিমান সংখ্যাত নোপোৱা তেওঁলোকক দেখা নোপোৱা কিন্তু এটা সময়ত হয়তো গোটেই উজনি আৰু নামনি তেওঁলোকৰ আণ্ডাৰতে আছিল আৰু সেই বস্তুটোৱে প্ৰমাণ কৰে যে তেওঁলোক অসমৰ এটা অন্যতম মানে তেওঁলোকক আমি প্ৰকৃত অৰ্থত আমি ভূমিপুত্ৰ বুলি ক'ব পাৰোঁ বড়ো কছাৰী লোক